नों बेफोरखौ मानो सोबोलै मा मोनसोबनानै जुदि दिननिफ्राय बेखौ गाराबा नोंजों आंजोंनि लोगोआ दिननिफ्राय गैला गोसोआव ला हा नों मा बे 20 बोसोरनि लोगोखौ बे सिगारेट थरसेनि थाखाय गारनो सानबाय नामा नों दे जागोन दे आं दिननिफ्राय सिगारेट सोबनायखौ गारनोसै औ बेफोरखौसो लोगो बुङो आं जोबोद गोजोनगोन नों गारोब्ला Ini bos. hop, jadwal begitu. Jabai. Piau masa ngelih, noleh. गोख्रै जगार खालाम Tulai, naidw masa dong, pilih. Labwbai, masa ke? सिखार फंबाय सिखार मा जादोंमोन आरो सोरमोन बिसोरलाय माबालै आदा माने सानसेखालि एसे फैसा नांगौ जानायाव बिसोरनिफ्राय लादोंमोन आं बिखौ होनो हायैखायनो आंखौ दांसिलांजोब्बाय एबारनिफ्राय फैसा दाहार नांगौ जाब्लाबो लालालां नोंसोरबो लानाङालै आदा नङाबा आं बायदि दामजागोन साला सुवाद गथ'आलाय बायदिब्रा बुजाजो बुजाना जोंखौसो बुजायबावदों दे होमबा आदामोन थाथ'लायदो दे Hei, buzain fै बाबु नुदोंना माबायदि Hei, लाब गैया थौ बेफोरबायदि गथ'खौ फै थौ Halo? Roket, maba मा होनो नै दखानसिम फैलाय हा नोंजों गोनां बाथ्रा दं मा बाथ्रा जालायखोब्रा एफा फुङावनो गोख्रै फैल' दे थांगासिनो Hei, मानो लुदोंमोन एफा फुङावनो माने माथो नों गाबोन थांसिगोननो हाब बोरै मिथिगोन नोंलाय नोंसाया खोन्थादों नोंसाया मोसौ मा आंखौ मिन्थिया सानदों नामा मा होनो आंखौ थांजानो लुगैथारबाय नामा आरे बिदि नङालै बुरबक आरे नों थांबा आं सोरजों माल नायनो जाम्बा होद मा माल बेलाय बेफोरखौ बाद दे बेयाव जग्रोनोसै फै मा मालमोनलाय आरे नों साननाय बायदि माल नङा आं साननाया जाबाय बेलेग खानाय गोलाव जाम्बा खानाय गोलाव औ बुजिबाय औ बेनो नोंथ' गाबोन थांसिगोन ना दे होमबा थांनायनि आगोल मेथाइ जादोब्रा जागोन दे फैसाखौ लोंनांगोन खिन्थु दै बिदल' नोंना रुदौ रागा जोंना बेखौनो आइखौ जागोन आं केक दे जा नों खिन्थु आंखौ गाबोन दोनहै नांगोन दै है टेनसन गैया दे होमबा आइ आफा थांनोसै आङो दे होमबा फिसा मोजां फरायहैदो दे होमबा फिसा मोजाङै मोजां थाहैबानो जाबाय जागोन दे आफा दे फिसा दे थाथ'दो आइ आफा थांबाय दे
मबाइल गाबबायहाय हामानिथ' गदम आं लाबखो बिहाबा ओइ मा जाखो आं मैया होननाया र' थांगौ दा सिखारदों आं दे माबार फै आं लामायाव नेगासिनो दे नों खिन्थु गोबाव खालामो दै थाब फै बेरे फुंजानि डिस्टार्ब धै मबाइल गाबबायहाय हामानिथ' गदम आं लाबखो बिहाबा ओइ रकेट मा जाखो थै साला सिख्ला सासे मोजां नायनो होआ एथ' मोजां नायफुबाय थानायाव दे थाब फै थोद थांगौ आं र' दोनथ' ओइ जाबायना साला सैमा एफा गोबाव खालामो सोर सिख्लाखौथ' नुनायमोन आंखौ बावलायनाय आरे साला नोंखौ लांफैनाय समाव जाम्बा लामाया दे होमबा रकेट थालायदो थांसै आं औ दे मोजाङै थां ओमफ्राय मा होनो आंखौ फनल' खालामनो दाबाव औ दे जागोन दे खालामगोन दे बाय बाय ओइ प्रणब दाख्लै मिथिंगाया मानो फैयासै बस बियो माने मारा नानायाव बिजिमोननोलै आंनोथ' खोन्थाहरजायोमोन ना मोसौआ बावदो खोमालै बस इयो खोन्थाहरनो बस साफामोन खिन्थु ओइ साइड जालाय ओइ नानि बबेयाव थांनो अ आदा लोगोनाव थांनि र' हारसिंबा आंखौबो लांफाया माने लांफाजाबा आङो नोंसोरखौ ए जाम्बि बेखौ लांफाबा सिंग्राथासो मोनजागोन नों लांफादोब्रा मानो हारसिं नोंखौ आं मोजां मोनबाय दे हले गार्लफ्रेन्ड जानो आंनि आरो जायाबा बोनोसै आइया हिर' आलमसो फैबाय नामाब्रा सोर बिसोरलाय आं मिथिया आदा आं सिनायाबो बिसोरखौ ओइ सोर नोंलाय आरो बेयाव मा मोनफैखो
आंखौ मिथिनानैलाय मा बुंदों नोंलाय? मा मोनगोनसो होनबावदो खोनादों नामा थाफाग्ला? मा बुंखो? सरि बस आं नोंखौ साथा फाग्लासो होनदोंमोन। बै नारें जुमब्रा बायदि समायना महरखौ नुनानै आंनि गोसोआ गलिलांजोब्बाय। ओइ सेंग्राफोर, बे समायना नारेंखौ नायनायाव बे दाखुरा साइसनि मोखाङा मा मोनफैखो? हुद, दाउखानि फिसा बायदि सोलोंलाय। अबे हाग्रानिफ्राय फैदों? होद, माथो जावसिजोब्बायसो। आंल' होनबाय थानांगोन नामा बोरमाफोर? ओरै फैलाय। आं गागा इखौनो सिनायाखै नों, दारेन रेननो सोंबावदोसो। मुसलपुरनि साथा फाग्ला दं बियो। मा बुंदों नों? बोरै गैखौ? ओइ बसान थाबाय माथो जाबावगोन ना? थांसै दं। बारग'बाय। थेंक्स आदा आंखौ रैखा खालामनायनि थाखाय। बेखौ बारना होदो ब्रासिल। होद फाय सिनायालै आङो। थांलायलांबायसो जायालै नोंजों। बुंना लालै फाय, गोसोथोनबा रोंदों बेखिनिखौनो होननो हाला आरो नों। बुंथारगोन आं सानसेबाबो, नायबाल था नों। दे नुगोन दे, बेसेबा हिम्मत दं नोंनाव? Bro, just wait and watch. जायखिया बेयाव थाबा जेबो जाला। थौ थांसै। थौ। फैला नामाब्रा दिनैलाय? नै फैगौ। अबे आइया मा जाखो बेलाय? बानायना होमारनांसिगोनलै बेनो, नङाबा जानाय नंला। ओइ फाग्ला थांबाय बोरमा हनै। थांगलायबायसो। थौ जोंबो थांसै। थौ जालालै बेयाव। ओइ नोंनि बाबा दिनै आं बुंनो हागोन ना हाया? हागोनब्रा हागोन, नों बुंना लाबालाय। ओइ माला फैगोन ब्रा? ओइ रलाय नोंजों मोनसे बाथ्रा दंमोन। मा बाथ्रा? मबाइल गाबबायहाय। रलाय। हामानिथ' गदमा। हेल'?
ओइ मा गोदाव सोराव टाइमाव फन हरलै थांबाय हनै ए खोनायाखै नामा जाबायलाय दे आं नै थांगासिनो दं ओंखारगौ आं ओइ मा जाखो थांमारबायसो सोरजों रायज्लायदोंमोन सामब्राम है मानो खोन्थायासै नोंलाय गारामा सारामा गावलायलायसै आंना आरो खोन्थायाखैसो होनबावदों है प्रमिट फैदोंनो बेनो फन खालामदोंमोन हा प्रमिट फैदों औलै थांगौलायबाय दिनैबो प्रमिट सैमानि थाखाय अबाव दं प्रमिटआलाय है मसलपुराव दंनो ओमफ्राय आं न'निफ्राय गारि लाना थांसै नों थाथ'दो मिथिबाय लाना फैनोसै आं औ दे आंबो न'आव थांगासिनो थ' होमबालाय फैदो साथा लोंलांदो सा लोंथ'ला ब्र उनाव लोंसै दे दे ओइ गारिखौ एसे बोना होलाय मोनासुवालै ब्र दे होमबालाय थांदो ब्र औ दे ब्र अ आफा न'आव दं ना अ मोनफैबाय बाबा औ मोनफैबाय दे थां न' सिङाव थां लंपेन्टफोर गानस्लायहै बाबा ओइ बाबा औ माइ ओंखामफोरखौलाय जाबोदोंना जाबोखै बाबा नों जानायालाय जायाखैमोनलै आइ नोमफायाबो गैया न'आव जेबो संनायबो जायाखिसै बेदरखौनो एसे लाना फैदो बाबा बै दर सिङाव दङ बाबा फैसाया औ लांनि दे दाखालिथ' सोरबा बासायदोंमोन नाथाय दिनै नोंखौ सोर बासायगोन फै सना फै आं नोंखौ रानि बानायना दोनहैदों गोजोनै दोनहैगोन आं नोंखौ फै बरिया बस बरिया बस आंबो हमसै नामा बा सोर बिलाय खानाय खालायनाय आदा आंखौ बासाय आदा गिनां आजाराव आं थानायाव बै सादा बांलानि जगुन्दैया आंखौ सानफ्रामबो बिदिनो खालामबाय थायो आरो दिनैबो बिब्दि खालामबावदों बे ल'खौनो गिबाय नोङो फै आं नोंखौ दोनहैगोन ओइ लरग' सोर हिर' जालायखो नोंलाय आं गासैबाला आजिखालिनि सिख्लाफोरखौ एदावनो हाला माथोलै ओइ लरग' नों जोंनि लामानिफ्राय साइड जा निजा खामानि मिथिबाय मा जायाबालाय मा खालामदोंलाय बे मोसौ गुमग्रानि गुन्दै जाना नों आंखौ दमहोनो फैदों मा बुंदों नों
Hei, si. Salah lain saja. Hei, si. Maju ke? Ayo mak. Hwydw. Thaba jagan nalai. Thangsilang. Hei. Puh. Soरमोन बिसोर जारौ? मुसलपुरनिलै आदा दाखालिबो आंखौ आरो बिदिनो खालामबाय थानो नागिरो आदा। बिदिसो नामा? ओमफ्राय बै सेंग्रायालाय सोरमोन? मिथिया आदा सोरमोनथाय नामखौबो सोंजायासै। दहाय फुङावसो लोगो मोनदोंमोन आं। माबा होननानै लाखिदोंमोन। बेयावनो सोरबा लोगो फन हरना होदों। बिदिसो होमबा? औ आदा माबा नोंनि नाम्बारखौ मोनगौमोन नामा? औ मानो मोना जानो हर आं सेभ खालामना होनि। नै जाबाय। थेंक इउ आदा। दे होमबा आं थांनोसै आदा। आंजोंनो ससे थांफानो हागोन दे। थौ बिदिबालाय। हेलौ मा खालामदों? दं र' ओरैनो जिरायनानै। ओमफ्राय नोंलाय? दं आंबो जिरायनानै। ओइ प्रमित नोंजों आंहा मोनसे खोथा दंमोन। मा खोथा बुंलाय? ओहो आङो फनाव खोन्थानो हाया। धै मा सामफ्राम बिजि मोनलानो फन हरबाबो साला बुरजानो फन हरसै आं। हेलौ ओइ अबाव दं? आं नै न'नि लामायावनो दं। र' आं थांगासिनो दं। दे फैनोबालाय आं थिगोन र'। दे दोन। नों आंखौ दाहाय बेलासियाव बै गामिनि दैमा सेराव लोगो हमनो हागोन ना? हागोन दे मानो हाया जानो। औ दे होमबा दाहाय बेलासियाव लोगो हमसिगोन। दे जागोन दे। गोबाव जाबायमोन नामा सफैनाया? जायाखै दासो मोनफैदों आंबो। माथो बाथ्रामोन फनाव होननो हालायि? माबा नोंहा सोरबाफोर दंखायोमोन नामा? आदा माने मा माने? आं जेबोखौनो बुजियासै डाइरेक्ट बुङा मानो? आं डाइरेक्ट बुंनोसै होमबा। नों आंखौ माब्लाबाफोर माबाफोर सानफ्लांदोंमोन नामा?
I love you promise. ओमफ्राय प्रमिता दाना मा खालामोलै खबर सबर लाथारला माथो बिजिसो मोनबाय थायो नोंसो बिराद लोगो जायोमोन माथो आंलाय मा मिथिगौ ओइ मबाइल थुइ थाल गैला नामा अबेथिं मा गोलैबायमोन माथो हेंस्लिबाय बदसा बे प्रमिस नङा औ माथो प्रमिसलाय बेलाय ओमफ्राय बे सिख्लायालाय सनियास माथो बे बदसा मा प्रमिता आंखौ बुजि मोनासै आं दि हांमाखौ मोजां मोनोमोन दा बे खोथाखौ बिनि सिगाङाव मालाबाबो दा बुं मा बुंदों आङो जाबाय नामा नों सनियानि थाखाय सानहर फाग्ला जालांबायमोन औ हाया आङो बिदि समाय लानो नङा बदसा नों हानांगोन आं आंनि लोगोनि मोजां मोननायाव बिदि हेंथा जानो गोसो गैया नोंबोथ' आंनि लोगो आं हाया बिदि खालामनो नङा बदसा नों हानांगोन नों आंनि समाय ला दे भाइ नों जुदि बिदिनो खालामजानो लुगैदोंबा आं बिदिनो खालामसै थ' बदसा आं बेयाव बारा गोबाव थानो हानाय नङा